आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव खौरांगिरि मेल मोनसे जोङो लानो सिगां दोङो आरो बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि जा गाहाय नेहाथारि निखिल बरगयारी बिथां, 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि जा आफादगिरि महन्त नार्जारी बिथां, गाहाय नेहाथारि खोदोम बसुमतारी बिथां, जोंनि ब्लक कमिटिनि गासै दैदेनगिरिफोर, प्राइमारि कमिटिनि गासै दैदेनगिरिफोर, आं नोंथांमोन गासैनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिबाय। आरो जोंनि दिनैनि खौरांगिरि मेल लानायनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंनि आथिखालाव मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जाबाय। थांनाय 2020 मायथाइनि दिनैनि थामहिनबा 15 डिसेम्बरावनो जोंनि बिटिआर सरकारा दाफुंजादोंमोन आरो ओइदिनखालिनो क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव मोनसे गेदेरथार सुबुं गौमानि गेजेरजों मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर सरकारनि जे जागायजेननाय बे खामानिया सोलिदोंमोन आरो जों दिनैहाय फैयै फैयै 3 बोसोराव जों दिनै आगान होबाय। जोंनि बैसोआ खोब उन्दैब्लाबो जोंनि सरकारा गुसुं समब्लाबो थांनाय हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ सरकार बा बिटिसि सरकार, बे 15 बोसोर बा 17 बोसोर सरकार खालामनायजों जोंनि प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बा बिटिआर सरकार, बे सरकारजों जोङो रुजुनानै नायोबा जोंनि बे 3 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकारनि गोबां माखासे खामानि मावनाय, बे मावनाया खोब बाख्नायजाथाव आरो बिथांखौ जों दिनै ब्लक कमिटिनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर जासिगोन। बिथांनि गोख्रों नाजानायावनो, गोख्रों बेबादि थांखि लानायावनो, बिथांनि बे बिजुनारि मोनसे सानस्रिजों खामानि मावनायनि गेजेरजों बिथाङा आसामाव सारा भारतआव दिनै रायखांजानाय मोनसे बिटिआर सरकार बिथाङा खालामगासिनो दङ। आं बिथांनो हाजार हाजार आं साबायखर जासिगोन। आरो बिटिआर सरकाराव जायफोर जोंहा दा एमसिएलए दङ, जायफोर इएम दङ, जायफोर डिपुटि चिफ दङ, बिथांमोननोबो आं रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो जोंनि नैबे बिटिआर सरकाराव जोंहा मोनथाम हानजाजों दिनै एलायन्स खालामनानै सरकार दादों, इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि। आं बे मोनथाम दलनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिगोन। आरो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनोबो जोङो साबायखर जासिगोन। बिथांनि जोथोनावनो दिनै नैबे जोंनि बिटिआर सरकारा दिनै बेबादि मोनसे सुजुग एबा सुबिदा खुंनो हानायनि जे सुबिदा बेखौ मोननो हादों। आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो जों साबायखर जासिगोन। बिथांनि गोख्रों नाजानाय, गोख्रों सुबुरुन्थियावनो दिनैहाय जोङो बे बिटिआर सरकारखौ जोङो 3 बोसोर जोङो खुंफैनो हाबाय आरो आसा खालामो 3 बोसोरल' नङा, 5 बोसोर, 10 बोसोर, 15 बोसोर बेबादि मोनसे सिमांनि जे दावबायनाय, बे दावबायनाया निसय थांबाय थागोन। दा नैबे 3 बोसोराव जोंनि इउपिपिएल सरकारा गोबां खामानि मावदों होननानै जों बुंनांगोन। जोङो 17 बोसोरजों 3 बोसोरजों रुजुयोबा दा इकुवेल बादि जों मोनगासिनो दङ। आरो जोंनि मोनसे समनि हाग्रामा महिलारिया जे 17 बोसोर बिथाङा सासन खालामदोंब्लाबो बिथाङा बेबायदि मोनसेबो आसनि लानानै रायजोफोरनिसिम बेबायदि होनायनि सुबिदाखौ जों नुवाखैमोन। नाथाय प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बा इउपिपिएल सरकार, बे सरकारा दिनैहाय जोङो बुंनो हायो 36थासो बेबायदि फ्लेगशिप प्रग्राम लानानै, मिशन लानानै, भिजन लानानै बिथाङा दिनै सामलायगासिनो दङ। आरो बिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि गांनाय उखैनायनिफ्राय जों एसेबाबो रेहाय मोनदों होननानै जोङो दिनै बुंनांगोन। आं बेखायनो फारि फारि आं खिन्थानो लुबैदों जे जोंहा दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, बे सरकारा जोंहा गोबां माखासे मा होनो जोंहा मिशन, स्किम आरो फ्लेगशिप प्रग्राम बेबादि लानायखौ जों नुदों। आरो बिनि खामानिफोरखौ जोङो सरकारनि जानानै बा दोलोनि जानानै जों मावबाय थानो मोननायखौ जों खोब गोजोननाय मोनदों। आं मिजिं खालामगोन फैबाय थानाय समावबो निश्चय जों बे खामानिया जोंनि आखाइनि गेजेरजोंनो मावफुंजागोन, आं बेखौ गोथौ फोथायनाय दङ। जे जोंहा गिबियावनो जों बुंनांगोन जोंहा बड'लेण्ड सुखि बिथांखि, बड'लेण्ड हेपिनेस मिशन, बे मिशना जोंनि
यां जेनेरेसनफोरनि थाखाय मोनसे बिराद गोग्गाथाव मोनसे फ्लेगशिप प्रग्राम जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि यां जेनेरेसनफ्रा निश्चय माबा मोनसे लाब जागोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो। 2 नम्बराव दङ जोंहा गियान सोरां बिथांखिनि बाथ्रा फरायसाफोरनो 5,000 बेबादि फरायनायनि सुबिदा बेखिनिखौ जोंनि बिटिआर सरकारा दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरावनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरावनो दिनैहाय जोङो नैबे समस्थियाव 600 फरायसा फरायसुलिफोरनो बेबादि गियान सोरां बिथांखिनि अनसुंथाइ जों होनो हाबाय आरो जों दिनैहाय नुबावदों बे गियान सोरां बिथांखिनि सिङावनो बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50 मिशन इउपिएससि दा बे इउपिएससिआव जोंनि नैबे समस्थिनिफ्राय 3 फंबाय बिनानावमोनखौ जों बाहाय देरहासार जानायखौ जों मोननो हादों आरो जोंहा बाहाय दङ बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50 मिशन एपिएससि थांनाय जोंहा समाव गासै 37 जन फरायसाफ्रा बाहाय एपियार खालामदोंमोन नाथाय बिनि गेजेराव जोंहा 28 फरायसाफ्रा बेखौ एपिएससि आनजादाव उथ्रिनो हादों बे जोंनि थाखाय बिराद गौरब बिराद मोनसे देरहासारनाय होननानै जों बुंनो हायो बे मोनसे आरो बाहाय जोंहा दङ बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50 मिशन इन्जिनियार दिनै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा इन्जिनियार फरायनायनि सुबिदाखौ दिनै मोननो हादों आरो सानसे बिथांमोना निश्चय बे जाफुंसार जागोन जों बेखौ गोथौ फोथायनाय लाखिनो हायो बे मोनसे आरो जोंहा दंबावो बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल दा जोंनि नैबे 12 नं चिरां दुवार समस्थिनिफ्रायबो बे मेडिकेलाव सासे जोंहा फरायसुलिया फरायनो मोननायनि सुबिदाखौ जों मोननो हादों खोब गोग्गाथाव बाथ्रा आरो बेबायदि मिशननि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा निश्चय सानसे समाव जोङो हिउमेन रिसोर्स जों जाहैनो हागोन आईएएस अफिसार आईपीएस अफिसार एसीएस अफिसार जों जानो हागोन बेखौ जोङो निश्चय मोनदांनो हायो बे मोनसे आरो बिनि अनगायैबो जोंहा माइनाव सोरां बिथांखि दा माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा दिनैहाय 75,000 बेबादि मोनसे अनसुंथाइ मोननायनि लामायाव फैगासिनो दङ दा बिनिनो 25,000 रांखौ फार्स्ट फेज हिसाबै जोंहा 4,865 टा सेल्फ ग्रुपनो अलरेडि होनाय जाबाय आरो नै जोंहा दा 5,000 निफ्राय 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आरो बेबादि माइनाव सोरां बिथांखि बेखौ होनो थांगासिनो दङ आरो जोंनि नैबे फार्स्ट फेजआव 12 नं चिरां दुवार समस्थिनिफ्राय 82 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनो हानाय जाबाय बे खोब गोग्गाथाव बाथ्रा आरो बिनिनो जोंहा आलारि सोरां बिथांखिया जोंनि मन्दिर मस्जिद गिर्जा बायदि बायदियाव 2 लाख हिसाबै बिटिआर सरकारनिफ्राय बेखिनि अनसुंथाइ होनाय जादों जोंनि समस्थियाव गासै 16टा बेबादि मन्दिर मस्जिदफोरनो जों बेबादि अनसुंथाइखौ होनो हानाय जाबाय बे मोनसे आरो जोंहा बाहाय दंबावो जोङो खोनाबाय थादों फिन रोदोमखां बिथांखि जोंनि एनडिबि बिथांमोनखौ गायसनफिननांगौनि थाखाय दिनैहाय जों खोनादों 19टा कअपारेटिभ ससाइटि बिथांमोना बानायनानै दिनै 2,100 जोंनि केडारफ्रा बे खामानियाव दिनै इनभल्भमेन्ट जानानै खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना जिउ दानायनि जे राहा बे राहाखौ बिनि गेजेरजों खालामबाय थानायखौ जोङो मोनदांबाय थादों बे मोनसे आरो जोंहा आइ अनसाय बिथांखि जाय बिमाया गोरबोआव थानानै गोबां जेंनाजों भुगिनांदों बे बिमानो बिटिआर सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होनायखौ जों नुबाय थानाय जादों आरो बियो जोंनि समस्थियावबो बेखिनि राङारि अनसुंथाइखौ जोङो होनो हानाय जाबाय बे मोनसे आरो जोंहा अनसुंथाइ बिथांखि दिनै बिटिआर सरकारा 18,400 बेनिफिसियारिफोरनो बे अनसुंथाइ बिथांखिनि गेजेरजों राङारि मदद होनाय जाबाय आरो जोंनि समस्थियावबो जोंनि बियाबावबो बे अनसुंथाइखौ जों निश्चय मोननो हानानै जों खोब गौरब होननानै जोङो मोनदांदों बिनि अनगायैबो जोंहा बड'फा लाइभलिहुड मिशन बे बड'फा लाइभलिहुड मिशनावबो जा गोबां बिथांखि दङ बड'लेण्ड अमा बिथांखि बड'लेण्ड सेरिकालचार बिथांखि बड'लेण्ड हेन्दलुम बिथांखि आरो बड'लेण्ड लखपति महिला